नुनो मोनो। जोङो मुसलपुर ब्लक कमिटि इउपिपिएल नि जि बेन्दोंआव थानाय जिखिनि जोंनि प्राइमारिनि जि अनसाय बिथांखि जे बेनिफिसियारि मोनगिरि बिथांमोननि जों दिनै नैबे जोंनि कालचार कमप्लेक्स मुसलपुराव जोङो चेक राननाय जादों। बेवहाय दिनै जोङो 200निबो बारा जोङो बेयाव चेक रानदों आरो बे चेकखौ मोननानै रायजोफोरा थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों बेखौ फोरमायदों बिथांमोना। बे अनसाय बिथांखियाथ' सारा 40टा समिस्टिनि आन्दाराव हयथ' तारिखफोरा जुदा जुदा जागोन। 40टा समस्तियावनो बे अनसाय बिथांखिखौ माने राननाय जादों आरोखि। 200निबो बारा बेनिफिसियारिफोरनो दिनै जोङो बे अनसाय बिथांखिनि चेकखौ बहाय राननाय जादों। मुसलपुर ब्लक बा मुसलपुर बियाब हिसाबै जि रायजोफोरनि जि उत्साह उद्दीपना बहाय माने मुसलपुराव जा गोबां माने इउपिपिएलनि जानानै रायजोफोरा माने खामानि मावदों आरो दिनै खामानि मावनायनि जाहोनफोरा बेनो जे बिथांमोना जि माने आसनि जिमानखिनि जोंनि बिटिआर ओनसोलाव जोंनि प्रमद बर' बिथां सारा जि दैदेननाय जि इउपिपिएल सरकार बे इउपिपिएल सरकारनि जिमानखिनि आसनि दं बे आसनिखौ मोननो थाखाय रावबो माने उन जाना थायाखै। दा बेनिखायनो दिनै आसनिफोरखौ मोननाय जादों आरो बे मोननायनि थाखायनो दिनै मुसलपुर समस्तियावबो मुसलपुर बियाबावबो रायजोफोरा बे आसनिखौ मोनदों आरो मोननायनि थाखायनो दिनै मुसलपुर समस्तिया ओरैबायदि माने गोख्रोङै जोंनि इउपिपिएल जानानै खामानि मावगासिनो दं। बेवहाय जोङो रायजोफोरनि जि उत्साह उद्दीपना जों बेखौ नुनाय जादों आरोखि। बेवहाय माने 100% जे आसनिखौ माने जोंनि बिटिआर सरकारा 100% माने साक्सेसफुलि होगासिनो दङ।